Ada dukhunangthau bathra गोसो गैयाबाबो बे जायगाखौ गारनानै थांनांसिगोन दिनै जि मोजां मोनदोंमोन थानानै माथो खालामनो उफाय गैया लेबु मा होनबावनो गोसो गैयाबाबो गारनानै थांनांसिगोन जायगायालाय बिराद मोजांमोन नैयाव पार्टि खालामोमोन जों मोनायाव थांनांसिगोन नै बेयावनो मोसालायोमोन उफाय गैया थांनांसिगोन आरो बेनिफ्राय साबसिन मोनसे मोजां बुस्थु खोन्थाबावनांगौसो र' एकदम नेचारेल नै बोरै सासे गैया नामा सासे गैया नामा एकदम गारनानै थांनो बाथारदोंमोन मा खालामनो 15 डेजनिल'मोन नालाय ट्रिपआ दाबा आरो माबायदि जायगायाव मोनहैयो हाग्रासो बेरायनो गोसो जादला बायबायलै दै बिराद मोजांमोन नै जायगायालाय जंगल एरिया बरियामोन आरो लास्ट मोमेन्ट सुदारु हाय एभ्रिवान बागानाव सोरबा मावनोबा जोंखौ कन्टेक्ट ला गोसो गैयाब्लाबो गारनानै थांनांसिगोन माइसा शेटला ब्लग बानायनायफ्राव डिस्टार्ब जायगाफ्रा एकदम हेभिमोन आरोना जंगल एकदम नै जायगाया जंगल बस्तिमोन आरो बिराद गेस सफैनानै दं एकदम राइडार गोजा आरोना मा मडेलनि बाइक नायनो नै बाइकफ्रा सेस राइडारफोरनि गोजायो बैलायाव निन्जा गंसे दं सेस हेभि गारि गोजा ओरैजाय निन्जा गंसे दं बेनो बिराद राइडारफोर फैदों आरोना दिनै एकदम पार्किंआनो जायगा थोलायलायाखै सब बाइक राइडार गोजा गोजानि रुम बुक खालामफैदों इयाव लोगोफोर जायगायालाय बेनोमोन नै बिराद मोजांमोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों बबाव थांगोन खोन्थालांबाय थागोन भिउफ्रा नैबे गोजौनिफ्राय स' गाइस फाइनालि थांनो ओंखारबाय नै रेडि जाजोब्बाय बेगल' लायनांसिगौ गाहायाव जायगाफोरखौ स्राय खेनसे देखायस्रांसां नैनोमोन आरो एकदम हाजो सायाव ओरै गाहायाव एकदम याव फटक लागारा बेनिफ्राय आरो गाहायसिनाव दंबावो थांनायनि फाइनालि खेनसे स्रां जायगाफोरखौ नायस्रांनानै थांसै नोंथांमोनाबो नायबानो जाबाय नै गारनानै थांसिगोन दायो रेडि जाजोबखाबाय थांनांसिगौल' जायगाखौलाय गारनानै थांनो बादोंमोन नोंथांमोना भिडिअफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय नेक्स्ट आरो बिनिफ्राय साबसिन जायगायाव मोनहैबावगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय गलामोन आरो जायगायालाय गारनानै थांनो बाथावथाव स' फाइनालि जोंना टिमा ओंखारजोब्बाय नै सुदारु बथिं नै लामाथिं माखासे इनफरमेसनखौ नेक्स्ट भिडिअआव मोनगोन लोगोफोर नायबाय था गला जायगायावसो थांबावगोन एबार वाव गारनानै थांसै दिनै दाजु जा रहा है बस
blah blah blah.